तो हेलो लोगोफोर तो गुड इभिनिं टु यु लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर तो इभिनिंनि भिडिअ गोदान बियो लोगोफोर तो नोंथांमोना माने भिडिअखौ जास्ट नायोबासो मिथिगोन लोगोफोर नैबे थाम्बनेलाव नुनाय आदा जे बिथाङा सासे बर' आरो बिथाङा जोबोर मोजां खामानि मावदों तो नोंथांमोनाबो थाम्बनेलाव नुदों जानो हागौ जे आं मानि बागै बाथ्राखौ बुंनो नागिरदों बिथांखौ तो बिथाङा जोबोर गिदिर बोरमा फार्म दं आरोना बिथाङा बोरमा गद बहुत गिदिर दं आरोना बिथाङा बोरमाजोंनो गेलेयो बोरमा गुमो बिथाङा इडुकेसन गोनां मानसि थेवबो बिथाङा बोरमा गुमनाय बे माबाखौ लादों आरोना नैबे बिजनेसखौ बियो खालामदों मानो बोरमा फार्म खालामदों लोगोफोर तो बेवहाय जोबोद माने इनकाम दं तो बिथाङा प्लेनिं लादों टारगेट लादों बिथाङा लाइफआव मोनसे गिदिर फार्म खुलिनो थाखाय तो नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायबानो जाबाय आं माने डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै होगोन लोगोफोर तो बिथाङा जोबोद गिदिर बोरमा फार्म दं आरोना तो सोमोनांथाव आरोना तो बिथाङा जे बुंदों इन्टारभिउआव सासे बर' माने रिपर्टारा बिथांखौ इन्टारभिउ लादोंमोन बिथाङा बुंदों जाहैबाय बेफोरबायदिनो गोबां बाथ्रा बुंदों जे बिथाङा जों बर' हारिनि मानसिफोरखौबो सेंग्राफोरखौबो जे गावबायदि बोरमा फार्म खुलिनो गोसोबा बिथाङा गोबां एडभाइस होदों जे बिथाङा गेदेरनिफ्राय साननो नाङा होननानै बुंदों खनसेनो गेदेर साननो नाङा होनदों माने उन्दैनिफ्राय गेदेर खालामनो सान होननानै बुंदों आरोना बिथाङा जोबोद मोजां मोनदों आं लोगोफोर बिथांनि एडभाइस होनायखौ आरो बिथांनि फोरोंनायखौ मानो होननानै बुङोबा बिथाङा जोबोद गोबां मानसिखौ माने फोरोंलांबाय होननानै बुंदों बेफोरबायदिनो मोजां एडभाइस होनानै बेफोरबायदिनो मोजां फोरोंलांबाय रोङिफोरखौ बेफोरबायदि खालाम आइडिया होबाय तो आं जोबोद मोजां मोनदों आरोना लोगोफोर तो नोंथांमोना भिडिअखौ नायहैबानो जाबाय बिथांनि भिडिअखौ नोंथांमोना बांसिन बुजिगोन लोगोफोर मानो होननानै बुङोबा जों रोंनानै थानाया मोजां नंगौना नङा जोंबो न'आव बोरमा मासे मानै माथाम माब्रै फिसियो तो जोंबो बिथांनि आइडियाखौ लायोबा जोंबो गोबां बेफोरबायदिनो बोरमाफोरखौ फिसिलांनो हागोन बिथांनि बे थिननायफोरखौ जोङो लायोबा बिथांनि आइडियाफोरखौ जोङो लायोबा जोंबो माने गोबां बेफोरबायदिनो सानसे समाव बेफोरबायदिनो साक्सेसफुल पारसन जानो हागोन आरोना साक्सेसफुल जे बोरमा गद साक्सेसफुल खालामनो हानाय नैबेफोरबायदि जानो हागोन आरोना बिथाङा दिनै साक्सेस जाबाय मानो होननानै बुङोबा बिथाङा जोबोद खस्थ' स्ट्रागल खालामबोदों तो बिथांनि स्ट्रागलजों बिथांनि खस्थ' खालामनायजों बिथाङा दिनै माने खस्थ'नि फिथाइखौ मोनबाय नंगौना नङा लोगोफोर तो आं बेखायनो नोंथांमोनखौबो माने बिथांनि आइडिया बिथांनि एडभाइस बेफोरखौ माने मिथिना लानाया मोजां मानो होननानै बुङोबा जों न'आव मासे मानै माथाम माब्रै बोरमा फिसिबाबो जोंहा बेफोरबायदिखौ रोंनांगौनि गोनांथि जायो नंगौना नङा तो बेखायनो लोगोफोर नोंथांमोनखौ आं जे एडभाइस हरो नोंथांमोनाबो बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाजा तो आंबो नाजागासिनो तो आंबो न'आव मासे मानै बोरमा बायगासिनो तो बेफोरबायदिनो आंबो सानसे समाव बिथांबायदि प्लेनिं खालामगोन जे गोबां बोरमा जे आंबो फिसिगोन होननानै आं सानो आरोना तो नोंथांमोनाबो बेफोरबायदि सानोबा आं जोबोद रंजानाय मोनगोन आरोना गोग्गानाय मोनगोन जे नैबे आदानिफ्राय जोङो एडभाइस लायै जोंबो मावनि आरोना लोगोफोर तो नोंथांमोना मारै मोनदों भिडिअखौ लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर तो नोंथांमोननि सापर्टआव आं दिनै माने मनेटाइज खालामनो हासिगोन चेनेलखौ तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबावथार see you on the next video लोगोफोर बाय बाय